English long dari tulan itu dari itu mesti nih pada hari जों दिनै थारैनो गोजोननाय मोनदों मानो होनबा जोङो दैनि आंखालाव गोग्लैना दंमोन आरो गोजान गोजान जायगानिफ्राय जों दैखौ रोगाना जानो गोनां दंमोन आरो जायोमोन बिराद खस्थ' मोनोमोन मोसौ मोसा फिसिनाय आरो जानाय लोंनाय जि सुनाय दुगैनाय बेफोराव जों खैफोदाव गोग्लैना दंमोन नाथाय जों दिनै बे बिसयखौ लानानै प्रमद सार बिथांनो जों थांदोंमोन आरो बिथाङा फेरेंगाजों रायज्लायनानै बे गैजारोङै बे दैनि आंखालाव थानाय मानसिफोरनो नोंथाङा दैनि फेसिलिटि होनांगौ होनना बुंनायलाय बिथाङा पिएचसि डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै जोंनो बे जायगायाव 47 न'खराव जोंनो लागै माने बरिं मोननै खुरना होबाय आरो जेजेन स्किमबो हमना होनायनि खोथा होनदों दा 280 फुटनि दै मोननानै जोङो थारैनो गोजोननाय मोनदों जों मानो होनब्ला मोसौ मोसा फिसिनो हादों आरो बिनि गेजेराव जों दुगैनो लोबनो थांना थानाय राहायाव जों माने गोग्गो दै मोननो हानानै जों बिटिआर गभर्नमेन्ट आरो फेरेंगा सारनिसिम फरेस्ट डिपार्टमेन्टनिसिम जों थारैनो जोङो साबायखर बावदों बेजों लोगोसे नोंथांमोना थांना थानायनि बेलायाव माबाफोर हेफाजाब मोनदों बेखौथ' जोङो मोनखादों आरो जों मोना होननानै जों बुङोब्ला जोंहा गोरोन्थि जागोन मानो होनबा जोङो प्रमद सारा जोंनो बिटिआर गभर्नमेन्टआ जे बड'फा लाइभलिहुड मिसननिफ्राय जोंनो न'खरफायाव 10,000 जोंनो एकाउन्टआव सोनानै होबाय आरो बिनि थाखाय जों बिथांखौ जोङो साबायखर होदों आरो फेरेंगाखौबो जों हामबाय होनदों आरो जोंनो लागै जे थिं बान मोननै 9 फुटि बिथाङा जोंनो होबाय जों बिथांखौ जों मालाबाबो जों बावगारनो हानाय नङा जों इयुननि बेलायाव जों बिथांखौ गोबारै जोङो नाजानानै जों बिथांखौ जों सापर्ट खालामगोन आरो जों बेयाव थानाय बयबो जों बिथांनिसिम जों गोबारै जों साबायखरखौ होदों जोङो आगोलाव जोङो नेसनेल पार्क वाइल्ड लाइफआव जोङो सिखनाजार नेसनेल पार्कआव जोङो दंमोन जोंहा बेयाव हाया गैयाब्लाबो 10 बिगा 12 बिगा जों बेबायदि दङमोन खिन्थु जों एनफोर्समेन्ट सार्भिसमोन खिन्थु दिनै बिथांमोना डिपार्टमेन्टनि आरो पलिटिकेलि लिडारफ्रा जोंजों सावरायलायनानै जोंनो 2 बिगा हा होदों आरो बेखौ बिथांमोना डिटेल्स खालामना होखाबाय जों बे हा मोननायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा थारैनो गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय दिनफोराव जोंनो थांना थानायनि राहाफोरखौ खालामना होगोन जों बेखौ फोथायनानै जों बिटिआर गभर्नमेन्टनिसिम आर'ज गाबनाय थाबाय बबे जिल्लानिफ्राय आंथ' बुंनो थाङोब्ला आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबाङा सनितपुरनिफ्राय फैदों आरो गोबाङा गसाइगाव बिफां बे जायगाथिंनिफ्राय दं सनितपुर उदालगुरि आरो खाथि खालानि एसे दङ खाथि खालानि मिन्स चिरां डिस्ट्रिक्टनिफ्रायबो कटन चिरांनिफ्रायबो माखासेफोर दङ जिहेतु नैबे बाथ्राखौ नायनो सरकारा फारमानि बर'फोरखौल' होखारो नाथाय बर'फोरनि थांना थानायनि बा नोंथांनि बे खोथाखौथ' जोङो दुखु मोनदों आरो दावराय देख्रेब बिथाङाबो फैनानै जोंखौ माने इलेक्सन नोंथांमोनखौ खालामदों आरो नोंसोरो बिनि एफआइआर होनांगौ केस होनांगौ होननानै बुंदोंमोन खिन्थु जों बिथांनि बुंनायाव जों गोजावफायाखै मानो होनबा बिथाङा माने जेब्ला खैफोदा जायो अब्ला खारो दिनै आं दुखु मोननाया बेनो ट्राइबेल संघनिफ्राय जोंनो माने माइरं थफ्लासेबो जोंनो होफैयाखै नाथायब्ला जाय सरकार दायो रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना जोंखौ खबर लानानै गोबाङानो थाव संख्रि आरो माइरंफोर होफैदों जों बिथांमोनखौ हामबाय होनदों आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सरकारनिफ्राय जि बिथांमोना फुराना गभर्नमेन्ट दंमोन बे समनि मानसिफ्रा जोंखौ खनसेबो खबर लाफायाखै जों बिथांमोननिसिम दुखु फोरमायदों मानो होनब्ला जोंबो मानसिसो बिथांमोना जेरै थांना थानो हादों जोंबो बिदि थांना थानो लुबैयो बेनिखाय एसे खबर लाफैयोब्ला जों मोजां मोनगौमोन नाथाय बिथांमोना बिटिआरनि मानसिफ्रा जोंखौ माने एखेबारे गोजानाव दोनदों माखौ लानानै जोंखौ एसेबां नेग्लेक्ट खालामदों जों मिथिस हाया नाथाय दानि गभर्नमेन्टआब्ला जोंनो सामब्राम फानलु थाव संख्रि राननानै होफैदों बेखौ जों धन्यबाद होदों नैबे बाथ्राखौ बुंदोंमोन जे होबथानाय लोगो लोगोनो बै ट्रिटमेन्ट खालामनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिया अखानायै थांनानैनो न' खाना हैगोन होननानै खोनादों बे बाथ्रायाथ' थारैनो नंखाय आरो बिथांमोना दिनै खनसेबो नुजाफैयाखै बे न' खानानै होनायाथ' नंखाय बाथ्रा आरो बे साथामसो दालालफोर बिथांमोननि गेजेराव दा ओंखारदों जे फंबाय बिथांमोन बायदि साथाममोन बायदि आरो नैबा फंबाय प्रहलाद बिथांमोनखौ जों बेखौ फोरमायदों बिथांमोना बेसेबां मिडियाफोराव नुजानो हादों गेदेर गेदेर बाथ्राफोर बुंदों नाथाय बिथांमोना दिनै जोंजों खनसेबो नुजाफैनो हायाखै
दुखु मोनदों आरो जों बिथांमोनखौ निन्दा खालामदों जे बिथांमोननि बेबायदि माने जोंखौ लोगो हमनो हायैयाव मा खार'नाव जोंखौ एसेबां माने गोजानाव दोनदों जों हिन्दुखौ आथिखालाव गोबां ओनसोलफोर थाबाय नोंथांनि हाग्रा खुलिफ्राव ओंखारबोनाय बायदि बायदि माबायदि बिथांमोना माबायदि नुदों जोंथ' दायो बे मैदेर माफा मानै फैयो आरो बे मैदेरा गावनि जानानै गावनि थाङो जोङो बिसोरखौ जोङो बिसोरनि जायगाखौ जेरै जों लानाय जाबाय दा बिथांमोना जोंखौबो माने एसेबां अयनाय खालामाखै थेवबो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदों जोङो मोनसे सलार फेन्सिंफोर बा जि मैदेरफोरनिफ्राय जों बासायनो हानायनि राहाफोरखौ एसे खालामना होयोब्ला आरो जोंहा गथ'फ्रा देरबोबाय बिथांमोननोबो जों स्कुलफोरनि एसे गोनांथि जायो बिथांमोनाबो रोंथोंसै बेनिफ्राय स्कुल गायसनना होयोब्ला आरो हस्पिटालनि एसे खाबुफोरखौ होयोब्ला जों थारैनो गोजोननाय मोनगोन पार्क गोदान जोंनि थाखाय बा बर' माहारिनि मोनसे दा बे थाखोआव नोंथांमोनानो रायज्लायबाय नोंथांमोना बे थाखोआव बेबायदि रायज्लायनाय जों बे नेसनेल पार्कखौ खालामनायाव जोंहा माने जोबोद खुसि दङ जेराव आंहानो गैयाब्लाबो 18-19 बिगासो हा दंमोन नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो आं डिपार्टमेन्टनि सावरायदों आरो पलिटिकेलि लिडारफोर सावरायलायनानै आं बेखौ हगारनानै आं 47 जन आं लानानै फैदों आरो बिथांमोना रंजा खुसि दङ मानो होनबा बे नेसनेल पार्कआ बे पलिटिकेलि बे गोग्लैया बियो जाथिनि थाखाय गोग्लैया बियो सुबुं माहारिनि थाखायनो नांगौ बेखौ पलिटिकेल खालामनानै पलिटिक्स खालामनानै गोबां बाथ्रा बुंनाया आंनि थाखाय गोरोन्थि जों बे नेसनेल पार्कखौ जोङो संरैखा खालामनायाव जों मदद होगोन जों बिफां गायनाय जेरै बेनिफ्राय जोङो मैहुरफोरखौ जोङो जेबो खालामा जों बेफोरखौ बुथारनाय बा बेफोरखौ अयनाय खालामनायनिफ्राय जों गोजानाव थागोन जों बेबायदिहाय जोङो नेसनेल पार्कखौ जोङो संरैखा खालामनायाव मदद खालामगोन